খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী ৰাইজলৈ আগন্তুক ৰমজান মাহৰ কাৰণে আজি মই এই 37 নং ধনশিৰি সমষ্টিৰ এজন প্ৰাৰ্থী হিচাপে সকলো ৰাইজলৈ আল্লাই যাতে ভাল ৰাখক, জাতি বা ভাষা ভাষীৰ সকলো ৰাইজৰ মাজত যাতে শান্তি সম্প্ৰীতি আৰু ভাতৃত্ব যাতে আমাৰ মাজত বজাই ৰাখে, ইয়াৰ কাৰণে সকলো ইছলাম ধৰ্মাৱলম্বী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা, আন্তৰিক সেৱা, নমস্কাৰ মই জনাইলোঁ। दा बर्थमान सारा पृथिबियावनो कर'ना बेमार तथा कभिड-19 जि भाइरास बेजों एफेक्ट जानाय हिसाबै जोंनि भारतजों लोगोसे बे बिटिडि ओनसोलावबो बिनि प्रभाबा गोलैफैदों। दा बर्थमान जोंनि बिटिडि एबा बिटिआर ओनसोलाव बे कर'ना भाइरासजों एफेक्टेड जानाय दासिमहालागै पजिटिभ ओंखाराखै। अब्लाबो भारतबर्षनि मोनसे सासननि सिङाव थानाय हिसाबै भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा जिहेथु सेकेन्ड टाइम थांनाय 14 एप्रिलनिफ्राय फैगौ 3 मेसिमहालागै लकडाउन जि डिक्लेयार खालामदों, दा बे डिक्लेयार खालामनाय हिसाबै दा गासै बे आसामजों लोगोसे जोंहा बिटिआर ओनसोलनि रायजो राजा गासैबो भारतनि प्रधान मन्त्रिनि खावलायनाय बायदि बा हुकुम होनाय जि लकडाउन, बेखौ फालिनानै जों इसिमहालागै जथेस्थ'खिनि दुखु खस्थ' जानानैब्लाबो, जानाय लोंनायनि आंखाल जादोंब्लाबो दिनै गाव गावनि न'आवनो थानानै गावनि रैखाथिनि थाखाय, जिउनि रैखाथिनि थाखाय बा बेमारखौ बारग'होनांगौनि थाखाय दिनै गासैबो सुबुं माहारियानो गाव गावनि न' एबा बाउन्डारि सिङावनो दङ। दा नाथाय जोंहा नैबे बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव थांनाय 4 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थिया बिसेसखै नैबे कभिड-19 एबा कर'ना भाइरासनि थाखायनो दिनैसिमहालागै मोनसे गोनो गोथो परिबेगाव दङ। दा माब्ला जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया। सरकाराबो दिनैसिमहालागै बिनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखै आरो specially election commission of Assam, बे बिफाननिफ्रायबो माला जागोन, इलेकसना मा जागोन, बिनि सोमोन्दै दिनैसिमहालागै जेबो डिक्लेरेसन होनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय नैबे बिटिसि गभर्नमेन्टआ थांनाय 2015निफ्राय फैगौ एप्रिल मासनि 27 तारिखसिमहालागै जि सासननि भार दङ, दा बे सासननि भारा फैगौ 27 एप्रिलाव जिहेथु जोबसिगोन, दा जोबनायनि उनाव बे अट'मेटिक बेवहाय मोनसे जि गनतान्त्रिक गभमेन्ट, बे गभमेन्टनि सासना जोबगोन। दा गोबां दोलजों लोगोसे पार्टिफोरजों लोगोसे आंबो नैबे 37 नं धोनस्रि समस्थिनि सासे इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै जुदि 27 एप्रिलनि गेजेराव जोंनि बे बिसायख'थिया जुदि जायाब्ला। बियो डाइरेक्टलि बेवहाय गनतान्त्रिक मोनसे रिप्रेजेन्टेटिभ गभर्नमेन्टनि आखायाव जिथु थाहैनाय नंलिया। ओंखायनो आं सासे बिजाथि हिसाबै आं बेखौ लुबैगोन बा बेखौ खावलायनो सानदों, जिहेथु बे कनस्टिटिउसन, सिक्स शेड्युलनि कनस्टिटिउसननि दफानि मथे जुदि बेवहाय बिसेसकरि स्पेसियेलि मानिबा मोनसे परिबेकनि खार'नाव बेयाव जुदि गभर्नमेन्टनि सासना जुदि जोबोब्ला, गनतान्त्रिक गभर्नमेन्टनि सासना जुदि बेयाव गैया जायोब्ला बा बेवहाय परिबेकआव माबा मोनसे खार'नाव बेयाव राजनिति भाबै हें जुदि जानानै थायोब्ला, बियो गभर्नरनि आखायाव बा गभर्नरनि सासनाव डाइरेक्ट थाङो। बेबायदि दफा हिसाबै भारतनि संबिधान बा संबिजिराव जिहेथु लिरखानाय दं। ओंखायनो आं लुबैगोन जे बेवहाय जिहेथु बे गनतान्त्रिक गभर्नमेन्टआ बा बर्थमान जाय बिथांमोना दिनै गनतान्त्रिक भाबै 2015निफ्राय नैबे 2020 मायथाइनि 27 एप्रिलसिमहालागै जि सासन खालामदों, दा बिथांमोननि सासना बेयावहाय जोब्बाय आरो जोबहैसिगोन। आरो बिथांमोना दिनैहाय मिडियानि गेजेरजों बिथांमोननि सानैसो दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जे बेखौ 6 मान्थनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ होननानै जि दाबिबाय थादों, मिडियानि गेजेरजों दाबिनायखौ जों खोनानो मोनदों। नाथाय बे जोंनि थाखाय गनायथावना नङा होननानै आं सानदों आरो जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया। मानो होनोब्ला बिथांमोनहाबो दिनैहाय नैबे थांनाय 4 एप्रिलाव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट मथे बिथांमोनाबो दिनै बेवहाय बिसायख'थियाव बादायनो थाखाय सासे सासे बिजाथि हिसाबै बिथांमोनहा जेसेबांखिनि दिनैहाय दैदेनगिरिफोर दं, चिफखौ लानानै सोरबा डिपुटि चिफ, इएम बा एमसिएलए, बिथांमोनाबो दिनैहाय सासे सासे बिजाथि हिसाबै दिनै बेवहाय नमिनेसन फाइल खालामना दोनदों बा बेवहाय माने कड अफ कन्डाक्टनि रुल मथे बिथांमोननि आखायाव जिहेथु दिनैहाय गभर्नमेन्टनि फुल गभर्नमेन्टआ दिनै सासना जिथु गैखाला, इलेकसन माबायानो दिनै बेखौ सालायनानै सालायगासिनो दंखायो, सासन खालामगासिनो दंखायो। ओंखायनो बिथांमोननि आखायाव सासननि भारखौ होनाया खुनु जुक्ति थाहैनाय नङा आरो बेखौ जोङो गनतान्त्रिक भाবে बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया, मा हानाय नङा। मानो होनोब्ला बिथांमोनाबो जिहेथु बेयावहाय सासे सासे बिजाथि हिसाबै बेवहाय गावखौनो मोनसे मोनसे समस्थियाव गसंखानाय हिसाबै बिथांमोना ओंखायनो जेरैबायदि गावसोरनो सासननि भारखौ एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै 6 मान्थ एक्सटेन्ड, 6 मास बा 6 दान बारायनानै होनांगौ होननानै बुंनाया बे खुनु जुक्ति नङा आरो बे जों बेखौ गनायनो हाया। आरो गनतान्त्रिक भाবে जिहेथु बेहाय मोनसे इलेक्टेड बडिया बेयाव फैगौ 27 एप्रिलनि गेजेरावनो जोबहैखासिगोन। माने जोबनाय लोगो लोगो बेनि सासननि भारखौ आङो थोंजोङै आसामनि जाय रायजो बेंगिरि गभर्नर, बिथांनि सासननि सिङावनो लांनायनि जिहेथु संबिधानाव जिहेथु लिरखानाय दं, बेयाव गनतान्त्रिक भाবে जुदि सरकार गैयाब्ला बेवहाय गभर्नरानो थोंजों सासन खालामनो हायो होननानै बेयाव कनस्टिटिउसनाव जिहेथु लिरनाय दं। ओंखायनो बे मथे जाहैनायखौ आंबो खावलायदों आरो दाबि खालामदों।